Tamsir बर' सेन्टारनि सायाव बरायनाय जाबाय दिनै दंफैजों गेजारलगा गामिना गेजारलगा गामियाव रतन दैमारिना बिनि नखराव नैथि ना थामथि जागोन नैथि बे फंबाया देग्लाय 2024 मायथाइयाव मेट्रिक परीक्षा फार्स्ट डिभिजन लादों स' बेखायनो जोंनि हाबाफारि हिसाबाव जोंनि बुगजिलिगुदि बर' थुनलाइ आफादनि हिसाबाव जों बरायनाय हाबाफारि लानाय जादों स' सिगांनिफ्राय लानाय दं स' देग्लायबो बिदिनो बरायनो फैदों स' गिबियावनो मान बरायनो थाखाय जोंनि जिल्लानि मानगोनां अखन्थि मास्टारखौ बरायनो थाखाय खालामनाय थाबाय बाबुआ फार्स्ट डिभिजन लादों लोगोसे पार्सेन्टेजआ बेसेबां लादों बाबु 72% ना लोगोसे लेटारबो लादों दा लेटार मोनसे माया साबजेक्टआव जिअ'ग्राफियाव लेटारबो लादों बाबु स' बाबुखौबो गिबियावनो जोंनि आनसलिक हिसाबाव एबा बिनि जाखिनि डिभिजन लादों बिनि थाखाय जोंनि आनसलिक हिसाबै रोजा रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे बिथांनि गार्जेनफोरखौबो जोंनि आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय बेयावनो फंनैसो साथाय बिबुंथि लाखिनाय जोंनि बोसोन होनो थाखाय जोंनि जिल्लानि मानगोनां अखन्थि मास्टारखौ फंनैसो बिबुंथि खालामनाय थाबाय गिबियावनो फुंबिलिनि मोजां सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय जोङो बर्तमान एजारलागा गामिनि रतन दैमारि बिथांनि नैथि फिसाला मेट्रिक आनजादखौ सेथि थाखोआव पास खालामदों आरो मोनसे लेटार लादों जिअ'ग्राफियाव आरो 72% लानानै मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनायनि थाखाय जोंनि बुगजिलि बर' थुनलाइ आफादनि जानानै जों बरायबाय आरो बाहायनो आशीर्बाद होदों आरो इयुनाव जाहाथे मोजाङै फरायनानै आरो बेबायदिनो जोंनि आनसलिकखौ बा जातिखौ जौगाहोलांनायाव जाहाथे हेफाजाब खालामो बेनि थाखाय जोंनि बुगजिलि बर' थुनलाइ आफादनि जानानै गिबियावनो खुलुमनाय सिबिनाय बावहरग्रोनाय थाबाय बे समाव आं बेखौनो बुंनो इच्ছা खालामदों आथिखालनि परिबेक जितु परिबेकआवहा गथ' गथाया गोबां समाव आन्दायलाङो मानो आन्दायलाङो होनब्ला आथिखालनि गथ' गथायफोरनो किसुमान मोजां फरायनानै मोजां उथ्रिसारनायखौ माखासे लोगोफोरा माने हामजाया माने किसुमान मानसिफोर थायो मोजां फरायनायखौ मालाबाबो हामजायै बेबायदि मानसिफोर थायो आरो बेबायदि थाखोनि मानसिफोरजों जाहाथे गोजानाव थायो आरो दानि परिबेक जोंनि जितु फरायसाफोरा किसुमान गाज्रि निसा बुस्थुफोरखौ लायो आरो बिनिफ्राय जों जाहाथे गोजानाव थानांगोन आरो बे निसा बुस्थुफोरा खहासो खालामो मालाबाबो जोंखौ जौगाहोआ मालाबाबो जोंखौ मदद खालामा बियो जोंनि देहानि खहा खालामो जोंनि मेलेमखौ खहा खालामो आरो जों न'खरखौ खहा खालामो थाखा फैसा नस्थ' खालामो बेवहाय बे परिबेकखौबो जों नायहरनो गोनां जादों दानि बर्तमाननि आथिखालनि जोंनि गथ' गथायखौ फोरोंनायाव आरो बे बेराफारसे बेबायदि गाज्रि निसा बुस्थुनिफ्राय जों गोजानाव थानो हो आरो जों बेखौनो मिजिंथिदों जोंनि आनसलिकनि जानानै जोङो मोजां फरायनानै जोङो गावनि आथिङाव गसंनायखौ जों इच्ছা खालामदों मानोना आथिखालाव फरायाब्ला जेबो मुलाम्फा गैला जों फरायनांगोन आरो माबायदि फरायनांगोन बयनिसायबो साबसिन मोजांसो जों बयनिसाय साबसिन मोजां जानो मोजां फरायनो बेखौसो जों थांखि लानांगोन ओरैनो दायो फार्स्ट डिभिजन नङा बिनि सायाव जोङो रेंक लानो हाबावनांगोन 10th फरायनो हानांगोन बेबायदि रेंक लानानै मोजां रेंक लानानै पास खालामलांबाय थाब्ला जोंनि साकरिफ्रा अट'मेटिक ओरैनो जाबोगोन जेथिया फरायगोन जेथिया जों खस्थ' खालामनांगोन आरो बिमा बिफाया खस्थ' खालामनानै जेसांब्लाबो फोरोङो आरो बे बिमा बिफानि जितु फोरोंनाय जितु मुल्य बे मुल्यखौ जों लाखिनो रोंनांगोन आरो जोंनि बिमा बिफानि जोंनि न'खरनि जितु सम्पथिया जादों जोंनि गथ' गथाय अराय सम बे गथ' गथायानो जोंनि सम्पथि आरो जोंनि हादरखौ दागोना जोंनि जातिखौ दागोना जोंनि दानि गथ' गथायफ्रानो जोंनि हादरखौ दानांगोन जोंनि हादरखौ सालायनांगोन जोंनि जातिखौ सालायनांगोन बेवहाय जोंनि गथ' गथायफ्रा अराय सम जों फरायनानै माबायदि जों जौगालांनो हागोन माबायदि जों मोजां खालामनो हागोन जों बेखौसो जों थांखि लानांगोन जों एकल फरायनायल' नङा जों हयतो खेला दुला जुदि रोङोब्ला दामनाय देनाय रोङोब्ला जों बिथिंबो जों आगबारिनांगोन आरो बेखौबो जों आखा फाखा जानो नाजानांगोन जाहाथे जों फरायनायजों लोगोसे जों मोननै मोनथामसो आरो बेबायदि
आगजुफोर बा जों बेबायदि मेथाइ खननाय बा मोसानाय बा खारनाय बा बल गेलेनाय बा अनेक बिभागावबो जों दावगालांनांगोन अब्लासो जोंनि जातिया जोंनि हारिया जौगालांगोन बर्तमान जों हसायनो गोजोननाय मोनदों जों बगिजुलि जोंनि आनसलिकनिफ्राय जों थांनाय बोसोरावबो जों बेबायदि बरायनो मोनदों आरो देग्लायबो बरायनो मोनदों आरो हाई सेकेन्डारियावबो जों बरायनो मोनगोन बेखौ जों मिजिंथिदों निस्सय आरो जों बेसे गोलाव जों बिबुंथि होनो इसा खालामाखै आङो जाहाथे फरायसाया दायो सेथि थाखोआव आरो 72% लानानै पास खालामबाय आरो इयुनावहाय जाहाथे मोजां फरायनानै हाई सेकेन्डारियाव मोजां रेंक लानानै मोजां पास खालामो जों बेखौ जोंनि आनसलिकनिफ्राय जों आखा खालामदों आरो जों थुलुंगा होदों आं बेसे गोलाव बुंला एसेखौनो बुंनानै जोंनि बगिजुलि बर' थुनलाइ आफादनि बे सानजौफुनि मोजां सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोनानै आंनि बिबुंथिखौ एसेबां फोजोबनाय जाबाय गोजोन्थों सारखौ बेसेन बिबुंथि होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय स' दायो जों फंबायनिफ्रायनो जों मिथिनो लुबैगोन जाहाथे बिचित्र दैमारि फंबाया जाहाथे मेट्रिक पास खालामनानै जाहाथे मा जानो नागिरदों माबायदि प्रिपेरेसन जादों एसे फोरमायना होलाय बाबु माबायदि गोजोननाय मोनदों पास खालामनानै फिउचाराव मा जानो लुबैदों सानथ'वाखै आरोना जेबो नङा हयथ' निस्सय लाजिदोंबो फंबाया माने जायखिजाया मोजां जानो लुबैयो मोजां साख्रि लानो नाजा जाहाथे जों आनसलिकनि जानाय बेखौनो जाहाथे आसा खालामो जाहाथे मोजां जानो मानो होनबा न'खरफ्राबो अबस्था साख्रि बाख्रि गैया नङा होनबा बिमा बिफाया गोबां थाखा फैसा खस्थ'नि गेजेरजों नोंथांमोनखौ फरायहोदों जाहाथे बेखौ मान लाखिबाय दिनै बे जों नुबाय आरो भबिष्यतआव गोबां खामानि दं बेफोरखौ जाहाथे बिदिनो मावबाय थाथों होननानै आसा थाबाय स' फंबायखौ जोंखौ बे फरायनायनि हाबाफारियाव जाहाथे खाबु होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय स' दायो बेनो स' रायजोफोर आंनि ब्लगा बेनोसै जोंनि आनसलिक गुदि आफाद हिसाबै जों बरायनाय हाबाफारिखौ बिदिनो मावबाय दिनै बारा गैला देग्लाय खम साथामल'मोन दा हाई सेकेन्डारि फाइनाल ओंखारगोन जानो हागौ स' बेखिनिखौ हाबाफारिखौ फोजोबनानै जाहाथे जायफोरा आंनि ब्लगखौ जोबजासिम नायबाय नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जायफोरा रोजा रोजा साबायखर होबाय जायफोर रोजा रोजा नायबाय आरो जायफोर गोदान फैदों अननानै आंनि साबस्क्राइब लादो आरो लोगोसे बेल आइकन दं बेखौ थुनानै खालामना लायो स' दिनैनि टपिकआ बेनोमोनसै स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग